हेल' लोगोफोर नै आं दासो डिउटिनिफ्राय फैदों बेनिफ्राय 15 किल'मिटार सालायखांनानै सान्दुं गोसाथारनै बेखायनो दसे जिरायबाय आरो थांबावनांगोन गासै 23 किल'मिटार सालायबावनांगौ दङ दा बेखिनियाव आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों मा जायफ्रा आसाम टेट लिरनो नागिरदों नोंथांमोननि गेजेरावहाय बेयो बड'निखौ आरो भिडिअ बिबाय थादों नोंथांमोना सिलेबास फोजोबनो दा अलरेडि सिलेबासा जोबखांबाय इलेक्सननि सिगाङावनो जोबदों नोंथांमोना जायफ्रा रेगुलार नायदों नुदों बे इलेक्सननि सिगाङाव आङो कमप्लिट बर'निखौ एलपि आरो इउपि बे मोननैनिखौ फोजोबदों जिहेतु जानो गोनां आसाम टेट 2026 बे स्पेसियेल टेट जानो गोनां दङ बर'नि बेनि थाखाय एबा माने ट्राइबेलफोरनि थाखाय होनजायो थोंजोङै बुंनो थांब्ला दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दं बेयाव थांनानै नाय नङाबा प्लेलिस्ट थांनानै नायनोबा रोङोबा चेनेलाव थांनानै नाय प्लेलिस्टखौ बड' ग्रामार होननाय प्लेलिस्ट थांनानै नाय बेयाव होमब्ला नुनो मोननाय जागोन आरो दा बेखिनि ओमफ्राय दसे जिरायनानै थांनोसै सान्दुङा जोबोद गोसा ओंखायनो जायफ्रा नायगोन नोंथांमोना नायदो प्लेलिस्टआ बर' रावखान्थि एबा बर' ग्रामार होननाय दङ बेयाव थांनानै नायबानो जाबाय ससियेल साइन्सनिबो दङ ससियेल साइन्सनिया एबा ससियेल स्टाडिसना जोबाखै बेखौ समानो मोना माथो नै दा माने सानफ्रामबो दैलि आप डाउन 75 किल'मिटार सालायो दा बेयाव थांलाय फैलाय मेंनाय मोनो ओंखायनो रेगुलार भिडिअ बानायनो हानो नागिरा आरो दस्राबो बानायनाय जायो खामानिबो थायो न'आव फेमिलिबो दङ ओंखायनो दिगदार दा बेखिनि बेखौ नोंथांमोना नायदो नायनानै फोजोबनो हागोन एसेनोसै गोजोन्थों।